लोगोफोर जोंहा दिनै ना हमदों फुख्रियाव। बेसे गिदिर गिदिर देरखो नायाबा। दिनैसो फार्स्ट टाइम हमजेनदों। अब्ला नायलांबाय थादो लासैनो। Nayan din ibaratnya dia dengan dan nem buja dan lagi simun. Kali mana? Mana bu ya? Aldan. Kali mana lebih dah? Bargain nih. Lo tuh nih. Mabaku ro. Ro biku agak nanggung deh. Bedor jaga aku. Mana agak nanggung? Bedor jaga. Itu mau jaga gue ceder waktu. Ayo gigit tas. Bedor jaga dong. Nih bedam. Otak sadamnya nih. Tentu. Bedor jaga iya den. Kutau. Gitar ba? नैबे नाया लोगोफोर दहाय आं बारसिननाया बेनोमोन नै नाया। दायो गोदाबाय सुनानै सायनानै 2 केजि 700 ग्राममोन बे नाया लोगोफोर। मासेनो जानो बिराद गोथाव जासिगोन। गोदैल' मोनखायोलै नायानो नायलाय नै खियानो गैया माबायदि मेजेमजों। नङाबा दस्रा नाफ्रा बेसेबांबो गिदिर गिदिर खि थायो। बे जोंनिया खियानो गैया मेजेम गोजा जोबथार। खेबसे जाबाथाय ना जोबाबो सिखारनो रोंखायालै ओरैबायदि गोथावखा नायानो। बाब। सामफ्रामबो जाबाय थानो लुगैयो जाबाथाय। ओमफ्राय नायानो देग्लाय बारा बुरजाबो दोनजायाखै। साइसल' नुखायो नै आरामनो। दोनथ'दिनि बिदिबा लोगोफोर बाय।